महाराने वामले हादो हजागो और बासलांटी टीवी इंगै तिनि जों स्राय खोनालायनाय अरनि लोकरक बरक 2013 तमामबो वानसक तमामबो बरकनि बरक ताबक तमामबो खायदों तमा पार्टी खायदों अमतरनो जों स्राय के सिलायबानो बांगै लोकरकनो बासलांटी टीवी जया कारै नायदों दे इनका पहिला सोंलायनाय बायनो सोंलायनाय बाय इनके नोंताबो माने तिब्रा मथा देखाय सीपीएम देखाय बीजेपी देखाय बायनो तमा पार्टी खायदों संके पाताल गैना खाय इनके बाय पाताल गैना बा बीजेपी को सिथाङै जयिं हा बीजेपी खायबे ममके तां नों बीजेपी को तंगो पाताल गैना त द बि आरो पाताल गैनानि बा तां बीजेपी बाय थांसंके हाय थांसं हाता इनके ताबक जे बाय नों बीजेपी हाफांगो तां नोरो बीजेपी बाय गोदा लागे नोरो सरकारनि बा बिना पिसारे उनथायरगे नोरो इदे माखा उनके साइखा आले माया खमुथान इनके बायना थाइसे मासुना नोरो तो मातारबारि बतुस मातारबारि निया देबा बतुरिस मातारबारि निगो ताउ नोरो जों तो अरो बतुरिस मातारबारि तो नोरो वाजिनो मा बुदय मा फैया देबा पहिला सकां कासिराम रिया बनकरे राजनाथ दिबे कुमारी उसी जरा बनकरे तो लगातार वाजिनो बुदय मा फैया देबा तब विप्लव उमनो नोरो मादब साखनो पार हेरो वांगे सिमी रमिया फैया देबा इनके तब बहाय नोरो बीजेपी नेंगै विप्लव घोषणा मारे देबा इनके अरो वाजिनो मान सिरय मा तंगो इनके ता तिप्रामो थाले ता तिप्रा साने सरो बुदो नै इनके नों तिप्रा सानो रमान दे चाजको नै ना बैनि दखानि बारो बुंकलावनो रमान दे चाजको नै बायबन किसा साइसे साइना रुको बरो बहांगो काफा पार्टी बहामनो हांगो बरो रसे हायनि जे पाल तम जागे सो मा तम का गरीब रुवा से जागा बताय इनके बसकांनि 2013 बीजेपी को तंग हिन बाय बनो हाय हि खाताय मा तम का दंगा बायनि कोंग स्राय के खाना बरके एक्सटीपीएफ पातलकैनानि बीजेपी हामाने बरो 2013 ब बीजेपी ओ नताना बीजेपी गरने बनिनो स्राय के बलुकरनो साइक नरका इगि आं दादा तंगो दारनो थाइनै सोंलायने दादाले दमा बदलाव खायत तब आगे सीपीएम खायफे माने सीपीएम ता आंनि बोहै नावसालगो मेम्बार हा मेम्बार दारागो आं सीपीएम ल दं तापन ता आपादत सीपीएम ल दंगो कता सीपीएम रंगो 10 टा मबस्कानि तानि मासे पैगे तेनि मासे 10 टा गो तेपा मथा बाय सीपीएम बाय जत पबुसों आगतलो काइसा सन्नेना सलायना बक साबायने आसुरा खसिनि प्रग्राम दं बक हासिनै दारा नों बुसु माने उल्टासनि खाना नोंखौ बकनो सीपीएमएल नि नेता ता पाठक कमकार आकर बरसे माने आचो बत ठीक बरो ऐसा आचो लाइमस नै ना किन्तु जनसभा हुन्थे त 12 तारिख छि बत सारा 12 तारिख फंता समय बक 12 तारिख के आंगना तब बायनो सुमा हाय जों त माजिनो माने मातारबार 32 रय फेखेब्ले तबले बोबाग्रा त तांनि 2023 विधानसभा गो बोबाग्रा त टिप्रामा थानो बांगै सिं टिप्रासा माने रियां इंथं देबर मांथं जत किसुंतो सिनि टिप्रासा नरनाय के एत दिन वाजिनो मां बु तौ मा फैमाने सिनि बारनो तौ खदे जानाय न वाजिनो तौ खदे जानाय 2023 मातारबार दबनो बिसानो कोन बारनो तौ के बासिन बारो बु दिसा संग नाथाय नंना बाबु नाथाय नों संग आसा खायता जत नों साखाय दंसुमान सिनि बमा फांथे हांनो बनो सं नाथाय नों तंना हि थाखाय दंता खसागु हाय नों एमएल तंना हि आसा नै या तंतो अरो जे काहा जागो आं मा थंजाने आसमान त इगायनो दाने कौनो जों खाना लाखिया दा एले दारा तंगो बताबो तमा बखायत दारा किना नंताबो आले खाना सामान तमा माने नोंले तमा बदलाव तंग सीपीएम दे तंग ना बीजेपी दे तंग टिप्रामा थादे तंग ना बर जागा तंग दारा बोल दा बीजेपी बो तंग गान कायाम लाना बीजेपी तंग मरो बा ता थाना ते दुई मास बुट छेदबा ते दुई मास बुट तंगसु इनखे नों बीजेपी तंगमानि र माने बिना पिसारि टमाटमारा बुमा खातनो लुब्रो बिसा साइखिना आं मामो से मा जायाका करि दा साले आंनि र नांदा हा ने ने ते तबा सबै गबो को से पंबाय या के तंबाय से बा खामनो दा इके ताखो नों बीजेपी तंगो बीजेपी हापां तंगो बीजेपी हापां नों ताबो सरकार खलाय तंगोसि नों मोनसे बिनिफ्राय सेब समायगे नों बाव आंसो बीजेपी न हानो तो तंगो लुब्रो बिसा साइखिना ताखो
তারপর ইয়ালে থাকলে বাস নেই যা আরো ইসাদের মা জানো হে মা তংটি হাকা Gimana ta neo darang neo kuni neo sengnai ke neo ni ponsel to last rigo ya deba neo ni ponsel last rigo ke agi CPM sorkar tongfro BC chairman ba bilim khaya deba bipin ya deba ke oro to barta ponsel di si sung to kaisa omo BC chairman do ya deba goro barta ponsel ni kin ST sung simisi oro ni je barta ponsel ni oro je bina pisar phaimani orang ni BC chairman be ST ni mangna nike BJP hapang phaiye sini ST ngani batago biplop gos teman khabe orang BC chairman samalang dobon kisa saikhnale tako lukurona বড় বিএসএসএমএন বিপিন তন্ত্র বলা সবাইকে বড় বর্তমান সরকার লাগে বড় পাই হ্যাঁ কেন্দ্র পাই হ্যাঁ পেপার পাই বর্তমান চিকিৎসককে বুবু ডাক্তার তাকে বড় তারপর গাছ খাইতো nike tawo